दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बड'फ हाउसआव जोङो मोनसे गोनांथार आयदा फोसावनो थाखाय खौरां मेल लानाय जादों। आंजों बाहागो लाफानो हादों दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो हारिमु नेहाथारि बुदिराम बसुमतारी, मावख' नेहाथारि नितु बर'। दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 15 डिसेम्बर 2024 इं खालाराव खुंनाय गुथि मिरु रोंगौथि सायख' आनजाद बिनि फिथाइखौ जों फोसावनो नागिरदों। दा बिनि सिगां आङो माखासे आनजादनि सोमोन्दै एसे फोरमायथिनो नागिरदों। जोंना बे गुथि मिरु रोंगौथि सायख' आनजादा देग्लाय गुथि खेबनि थाखाय बेयो खुंनाय जादों आरो बे गासै गं 18 जिल्लायाव बेयो खुंनाय जादोंमोन। गासै एप्लाइ खालामनाया टटेल 16,721 फरायसाफ्रा थाखो 8 आरो थाखो 9 आरो 10 आव एप्लाइ खालामदोंमोन। बेनिनो आनजाद एपियार जादों गासै गं 18 जिल्लायावनो गासै 198 थामहिनबा 198 सेन्टाराव क्लास 9 आव 7,560, क्लास 10 आव 7,670, गासै 15,230 बिजाथिफ्रा बे आनजादाव बाहागो लादोंमोन आरो बे आनजादनि फिथाइखौ जोङो दिनै फोसावनो थाखाय जों खोथा होदोंमोन। बेखायनो बेखौ दिनै जों फोसावनो नागिरदों। दा बेयाव जोङो मोनफ्रोमबो थाखोआव टप 3 जों सायख'नाय जायो। आरोबाव टप 3 नि गाहायाव जोङो टप 5 जों सायख'नाय जायो। दा बेखायनो आं गिबियाव थाखो 10 नि टप 3 आव मोनजेननाय फरायसाफोरनि मुंखौ फोरमायना होनो नागिरदों। सेथियाव जोंहा मोननो हादों मिथिसार सोरगियारि। गासै जोंहा 200नि जायोमोन, गासै मार्कसा 200नि, बिथाङा मोननो हादों 169, थामहिनबा 84.5 जौखोन्दो, बाथौ आश्रम हाइ स्कुल मेदाघाट बाक्सा जिल्लानिफ्राय। थाखो 10 आवनो नैथि मासियाव आवग्रिनो हादों नय'नमनि बर', गासै बिथाङा मोनदों 168, बिनिनो पार्सेन्टेजआ बिथाङा 84 जौखोन्दो, बिथाङा UN एकाडेमि तामुलपुरनिफ्राय, तामुलपुर जिल्लानि। थामथि मासियाव आवग्रिनो हादों जन बर', बिथाङा गासै 167 मोननो हादों, 83.5 जौखोन्दो, बिथाङाबो बाथौ आश्रम हाइ स्कुल मेदाघाट बाक्सा जिल्लानिफ्राय। बियो थाखो 10 नि टप 3 आव मोननो हानाय। दायो आं फोरमायनो नागिरगोन थाखो 9 नि टप 3 आव मोननो हानाय फरायसाफोरनि जे फारिलाइ। सेथि मासि आवग्रिनो हादों दैजिरि नार्जारि, बेबो गासै 200 नाम्बारनि जायोमोन। बेयाव बिथाङा मोननो हादों 162, थामहिनबा 81 जौखोन्दो, बिथाङा बाथौ आश्रम हायार सेकेन्डारि स्कुल बरमानिफ्राय, बाक्सा जिल्लानि। नैथि मासि मोननो हादों जुहिसा कसारि, बिथाङा 159 मोननो हादों, बिनि 79.5 जौखोन्दो, बिथाङा UN एकाडेमि आंगारद'आ बाक्सा जिल्लानिफ्राय। नैथि मासियाव जोंहा 2 मोननो हादों आरो सासे जोंहा मोनबावदों दिपारानि बसुमतारी, बिथाङा 159 मोनदों, 79.5 जौखोन्दो, बिथाङा जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम हायार सेकेन्डारि स्कुल चिरां जिल्लानिफ्राय। आरो थामथि मासिखौ मोननो हादों सरनल'त नार्जारि, बिथाङा 154 नाम्बार मोननो हादों, गासै 77 जौखोन्दो, बिथाङा फरायसालिया जाबाय दक्सिन बिजनि हाइ स्कुल चिरां जिल्लानिफ्राय। दा बेयो जोंहा थामथि मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनि फारिलाइ। दा बेनिफ्राय जोङो थामथि मासियाव जाय मोननो हायासै बिनि गाहायनिफ्राय जोङो टप 5 जों बासिनाय जायो आरो बे टप 5 खौ आं फोरमायथिनो नागिरदों। क्लास 10 नि टप 5 आव जोंहा सेथि मासियाव 2 फरायसाफ्रा सानै मोननो हादों। सेथियाव सासे मोननो हादों माजुलि बर', बिथाङा 166, 83 जौखोन्दो, खाग्राबारि जनता हाइ स्कुल उदालगुरि जिल्लानि। आरोबाव सेथि मासियावनो सासे मोननो हाबावदों चन्द्रिका रानि औवारि, बिथाङा 166 मोननो हादों, 83 जौखोन्दो, बिथाङा UN एकाडेमि बरपेटा रड, बरपेटा जिल्लानिफ्राय। नैथि मासि मोननो हादों मनिषा बसुमतारी, बिथाङा गासै 162 मोननो हादों, बिथाङा 81 जौखोन्दो, बाथौ आश्रम हाइ स्कुल मेदाघाट बाक्सा जिल्लानिफ्राय। थामथि मासि मोननो हादों ब्रजेन बर', बिथाङा गासै मोनदों 160, 80 जौखोन्दो, बाथौ आश्रम हाइ स्कुल मेदाघाट बाक्सा जिल्लानिफ्राय। ब्रैथि मासियाव मोननो हादों शिल्पा ब्रह्म, बिथाङा गासै 158 मोननो हादों, 79 जौखोन्दो, हरिनागुरि हाइ स्कुल क'क्राझार जिल्लानिफ्राय। बाथि मासि मोननो हादों हायनास्रि खेरखातारि,
बिथाङा गासै 156 मोननो हादों 78 जौखोन्दो बिथाङा GBN हायर सेकेन्डारि हाई स्कुलनिफ्राय सरुपेटा बरपेटा जिल्लानि बेयो जाबाय थाखो 10नि आरो थाखो 9आवबो जोङो बिदिनो टप 5 जों सायख'नाय जायो दा थाखो 9नि टप 5नि सेथि मासियाव मोननो हादों केनित ब्रह्म बिथाङा गासै 153 मोननो हादों 76.5 जौखोन्दो केनित गार्लस हायर सेकेन्डारि स्कुल बिथाङा क'क्राझार जिल्लानि नैथि मासि मोननो हादों पुजा रानी सोरगियारि बिथाङा गासै मोनदों 146 73 जौखोन्दो UN एकाडेमि थाइगिरखारि तामुलपुर जिल्लानि थामथि मासि मोननो हादों नीलकमल बर' बिथाङा 144 मोननो हादों 72 जौखोन्दो UN एकाडेमि हासं कामरुप जिल्लानिफ्राय ब्रैथि मासि मोननो हादों दैथुन बसुमतारी बिथाङा 142 71 जौखोन्दो जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम हायर सेकेन्डारि स्कुल बिजनि चिरां जिल्लानिफ्राय आरो बाथि मासियाव मोननो हादों लक्ष्मी दैमारी बिथाङा 140 मोननो हादों 70 जौखोन्दो UN एकाडेमि भकतपारा उदालगुरि जिल्लानिफ्राय दा जोङो बे फरायसा बिथांमोननो इनकारेज जानो थाखाय आरो HSLC एबा मेट्रिक आनजादनि सिगां एसे एडभान्सै प्रिपारेसन जानांगौनि थाखाय जों बे मिरु जेरै रोंगौथि सायख' आनजाद जों बेखौ खुंनाय जायो आरो बेयाव जोंहा अबजेक्टिभ टाइप बा MCQ जोंहा 100% MCQ जायो गासै जोंहा 200 नाम्बारनि जायोमोन बेयाव सानखान्थि इंराजि गोरलै बिगियान आरो GK गासै 50 खरि मोनब्रै 200नि जायोमोन आरो बेयाव जोङो बे फरायसाफोरनो आरोबाव बांसिनै इनकारेज जानांगौनि थाखाय जोङो बान्था बिथांमोननो होनाय जायो बेखायनो सेथि बान्थाखौ जोङो 20,000 होनाय जायो आरो नैथि बान्थाखौ 15,000 आरो थामथिखौ 10,000 माने क्लास 10 आव 3 9 आव 3 टप 3 बिथांमोननो बेखौ होनाय जायो बिनिफ्राय जाय फरायसाफ्रा टप 3 आव गाखोनो हायासै बिनि गाहायनिफ्राय टप 5 जों लानाय जायो आरो बे टप 5 आव मोननायफोरनो गासैनोबो खनसेनि थाखाय स्कलारशिप हिसाबै जोङो 2,000 खरि होनाय जायो आरो बे बान्थाखौ जोङो सिगां बोसोरफोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जथुमा जों बेयाव होनाय जायोमोन नाथाय बेखौ थांनाय बोसोरनिफ्राय जोङो एसे सिगाङावनो जोङो बेखौ आलदायै बिनि थाखाय बरायनाय बा मान बावनाय हाबाफारि लानानै जों खुंनाय जायो आरो बेबायदिनो देग्लायबो होनो थाखाय जोङो दायो सावरायबाय थादों बेखायनो बेखौ जोङो साननैसोनि उनाव जोंनि जायगा आरो जायगा थावनिजों लोगोसे खालारखौ जोङो फोरमायनाय जागोन आरो साफ्रोमबो फरायसाफोरनिसिम जोङो बेखौ लाइजाम हरनानै जोङो बिथांमोनखौ हांख्रायनाय जागोन आरो बेजों लोगोसे जाय फरायसाफ्रा टप 3 आरो टप 5 आवबो जायफ्रा गाखोनो हायासै दा बिथांमोना रिजाल्टखौ हयथ' मिथिनो लुगैयो दा बेखायनो बेखौ जोङो जिल्ला एबसुनिफ्राय बा जोंनिफ्राय बेखौ सेन्टार वाइसआव बिथांमोननि मार्क्सखौ जोङो होनाय जागोन आरो बिथांमोना गावबा गावनि मार्क्सखौ बेसेबां मोनदों बेखौ मिथिनो थाखाय बिथांमोना सेन्टार वाइस गाव जि जायगायाव आनजाद होदोंमोन बेयाव थांना बिथांमोना खबर लाबा गावबा गावनि मार्क्सखौ मोननाय बिथांमोना जागोन दा दिनै बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जि बानजायनायजों जि गुथि मिरु रोंगौथि सायख' आनजाद बेनि जि फिथाइ जों बेखौ बेयावनो फोसावनाय जाबाय।